नैबे हेलिकप्टारजोंहाय सोर फैखो बबेहाय फैखो बेनिफ्राय मा एनाउन्समेन्ट खालामलांखो नैबेखौ सावरायनो थांगासिनो दङ। नैबेनि उनाव मोनसे भिडिअ फैगासिनो, नोंथांमोना नैबेखौ नायग्रोदो। बारग' शिब हाग्रामा महिलारि सार बिथाङा दिनै मोनसे जायगायावहाय फैनो गोनांमोन, बेनिफ्राय पारमिसन मोनैनि जाहोनाव बिथाङा दिनै नैबे जायगायावहाय नुजाफैनो हायासै। स' बेखौबो नैबे नेक्स्ट भिडिअआवनो सावरायसिगोन, बेयावनो रायलायलायसिगोन। स' नोंथांमोना नैबेखौ नायग्रोदो, बेनि उनाव बेखौ नोंथांमोना भिडिअखौ मोननो थांगासिनो दङ। बोरै जाखो घटनाफोरा बेखौहाय गासिबो फुल डिटेल्स आप टु डेट होजोबनो थांगासिनो दं आङो। स' नैबेखौ जागायजेननोसै। खुलुमबाय रायजो राजाफोर, फिन खनसे ब्लगाव बयखौबो गोसो गोरबो बरायनाय थाग्रोबाय। मोनसे जोबोद प्रब्लेम गोनां मोनसे जाथाय जालांबाय आंना। आङो कमप्लिटलि मोनसे टपिकनि सायाव भिडिअखौ बानायखांबायमोन, बेनिफ्राय मा जाखोथाय माबा मोनसे सानहाबनानै बावफ्लांनानै आङो गासिबखौबो डिलिट खालामनानै नै बिदि जाबाय दा। थेवब्लाबो आं मानि सायाव सावरायदोंमोन होनना बुंबा आं फंनैसो आरो बुंफिननो नागिरदों। टेट बिजाथि, टेट होनाय, टेटआव उथ्रिसार जानाय बिजाथिफोर आरो मानगोनां CM प्रमद बर'नि गेजेराव बिबुंथिनि गेजेरजों दान्थे बिदान्थे जालायनाय आरो खेंफोरथि होलायनाय माखासे बिबुंथिनि फारसे बेफोरबायदि गेजेरावनो आङो नैबे टेट बिजाथिनि माखासे बिबुंथिफोरखौ CM प्रमद बर' बिथाङा मा बुंदोंमोन जे सोरबा बायदिया जुदि खामानि मोनाखैब्ला बा बेबायदिनो धरना होनानै बेस्थ' थानो लुबैदोंब्ला आंहा जेबो बुंनांगौ गैया होननानै बुंदों बिथाङा। बेनि फारसे बिबुंथि होदों जोंहा नैबे टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरा। मोनसे खोथाखौ जोङो नोजोर होनानै नायोब्ला मोनसे समाव मानगोनां CM प्रमद बर'आ गावनो निजेनो गोबां नैबेबायदि डेम'क्रेटिक आन्दलन बिथाङा खालामजेनो बर'नि गेजेरावहाय गोख्रोङै। स' जों बयबो मोनथिगौ बेखौ रोखा रोखा। नाथाय दिनैनि समाव बिथाङा थारैनो बुंनांगोन लंकायाव फैनानैहाय बिथाङा दिनैनि समाव राबन जाफैबाय नामा। राजा जाखांनायनि उनाव नै दिनैनि समाव प्रजाखौ बावनो हमबाय नामा बिथाङा। गावनि साननाय बायदि गासिबो जाफुंनायखाय दिनैनि समावहाय बिथाङा गावनि मावनांगौ खामानि, गावनि मावनांगौ थांखिफोरनिफ्राय जानगाराव थानो थाखाय नाजानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। स' नैबेनि फारसे नैबे जोंहा टेट उथ्रिसार जानाय माखासे बिजाथिफोरा गोख्रों बिबुंथि होदों। नोंथांमोना नैबेखौ भिडिअखौ खनसे खोनासंना लायोब्ला थारैनो गासिबो खोथाखौ मोजाङै बुजिनो हागोन। आं नैबे क्लिप्सखौ नोंथांमोननो दिन्थिग्रोनो नागिरदों, बेनि उनाव सावरायबावगोन। सायाव जुदि बिथांमोना जेबो खामानि मोनाखै, बेस्थ' जानो लुबैदों, अब्ला बिथांमोनाथ' धरना होबाय थानो हायो। आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। दाबि होदों SIU एप्रुभेलनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो आसामाव टेट एपइन्टमेन्ट जानांगौनि थाखायबो जों सरकारजों रायज्लायदों। गोख्रैनो टेट एपइन्टमेन्टनि जि मोनसे रिक्रुटमेन्ट प्रसेस बियो क्लियारलि ओंखारगोन आरो बिनि थाखाय जोङो जिखिनि पर्यायाव रायज्लायनांगौ जों बेखौ मावलांगोन। BTC बारग' साननैसो सिगां ससियेल मिडियायाव नुदों BTR मुंखौनो लासै लासै खोमोरलांगोन होननानै बिथाङा बुंदों। बे सायाव मा बुंदों? बे जाबाय मोनसे पलिटिकेल डायलग आरो बेबायदि पलिटिकेल डायलगा गोदान नङा। थांनाय 17 बोसोर आरो बे 3 बोसोर 20 बोसोराव बिथांनिफ्राय बेबायदि पलिटिकेल लेक्सारखौ जों गोबां खोनाबाय। बे प्रेक्टिकेल नङा। प्रेक्टिकेला जाबाय जे एकर्ड इमप्लिमेन्टेसन, एकर्ड मावफुंनायनि थाखाय आरो कागजे कलमे अफिसियेलि सरकारि दलिलासो बुंगोन। सोरनिबा राजनितिक बाथ्राजों रावबो माने रं डाइरेक्सनजों थांनाङा आरो राजनितिक बेक्तिफ्रा राजनितिक डायलग होखायो। बेबायदि बाथ्राखौ लानानै बिसास खालामनांगौनि कारन गैया। सरकारा राइट ट्रेकआव दङ। एबसुआ सरकारखौ राइट ट्रेकआव लाबोनानै खामानि मावनायनि थाखाय जोङो जेब्लाबो नोजोर होबाय थादों। बेखायनो सोरबा हाग्रामा महिलारिया BTR नामखौ गाहायाव बोख्लायनो नागिरनाय, गोजौआव लांनो नागिरनाय बे बिथांनि पार्सनेल सिन्ता आरो मोनसे संबिधानिक मोनसे गणतान्त्रिक देशआव प्राइम मिनिस्टार, होम मिनिस्टार, चिफ मिनिस्टारनि नेतृत्वआव माने बाहागो लानायाव जानाय एकर्डआ बेयो मोनसे संबिधानिक मर्यादा मोननो थांगासिनो दङ। दा बेखायनो बेखौ लानानै जोंहा जेबो साननो गोनां गैया होननानै आं सानो आरो बेफोरबायदि डायलगखौ लानानै गोसोखौ गाज्रि खालामनायनि खुनु बाथ्रा गैया। सरकारानो राजा, दा सरकारनावनो गासैबो पावारा दङ। आन्दलन खालामनायनि अनगायै जोंहा जेबो राहा थानाय नङा। जों माने गणतान्त्रिक हिसाबै आन्दलन खालामगोन। जायबायदि प्रमद सारानो आन्दलन खालामदोंमोन, बिथाङानो आन्दलन खालामनो जोंनि बर' हारिखौ फोरोंबाय। दा जोंबो जुदि जोंनि लुबैनाय, गांनाय उखैनाया जुदि फुलफिल जायाबा जोंबो माने गणतान्त्रिक आन्दलन जों खालामबाय थागोन आरो उनावहाय जुदि जों माने राहा गैयाब्ला जों हयथ' हांगार स्ट्राइकसिमबो थांनो गोनां जानो हागौ। धरना प्रग्रामनि उनाव मोना
मोनाबिलियाव जेब्ला प्रमद सार बिथाङा प्रेस मिट होदों बे प्रेस मिटआव बिथाङा बुंदों SIU एप्रुभ जायाखै आरो बिनिफ्राय टेट क्वालिफाइड बिजाथिफोरा जेबो जुदि खामानि मोनाब्ला खामानि गैयाब्ला बिजि थानो लुबैदोंब्ला बिथांमोना हरना हाबाफारि लाबाय थानो हायो बेवहाय आंहा बुंनो गोनां जेबो गैया स' बेनि फिनजाथायाव आं बुंनो नागिरदों माने लंकायाव थांबा बयबो राबन जायो नामा जों माने बे बाथ्राया सैथो जानो थांगासिनो दं नामा दा खोथाया जाहैबाय बिथाङा सासे आन्दलन खालामग्रा नेतामोन अब्ला बिथाङा जेबो खामानि मोनियावसो बिथाङा आन्दलन खालामदोंमोन नामा दायो एबसुनि वर्कारफोरा बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय आन्दलन खालामबाय थादों अब्ला एबसुनि वर्कारफोरनो जेबो खामानि गैया नामा बिथांमोननो जेबो एजेन्डा गैया नामा ओंखायनो बिथांमोना आन्दलन खालामदों नामा स' जों 2011आवनो जों टेट क्वालिफाइड खालामदों बेनिफ्रायनो जों बिथांखौ मेम'रेन्डाम होदों जेब्ला मेम'रेन्डाम होदों अब्ला बिथाङा CTET नि मोनसे केस दङ होननानै बुंदोंमोन CTET केसा जेब्ला डिसमिस जागोन अब्ला दिनै जायोब्ला गाबोननो जों रिक्रुटमेन्ट होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन नाथाय CTET नि केसा डिसमिस जाबाय उनावहाय बिथाङा मा खालामबाय केन्डिडेट गैया होननानै स्पेसियेल टेट खुंबाय दा स्पेसियेल टेट खुंबाय स्पेसियेल टेटनि उनावहाय दायो बिथाङा बुंदों SIU एप्रुभ जायाखै दा SIU एप्रुभ जानो 2 बोसोरनिबो बांसिन नांगौ नामा जों माने SIU एप्रुभ जाया होननानै माने गोबां समनिफ्रायनो जायाखै होननानै गोबां समनिफ्रायनो जों खोनागासिनो दं थ' दा बावैसो रनेस बेगआ बिथाङा आसाम एसेम्बलियाव बुंदों स' बड'लेण्डनिफ्राय जेसेबांखिनि एप्रुभेल माने प्रप'जेल थांदों गासैखौबो बिथाङा एप्रुभ खालामबाय अब्ला प्रमद बर' बिथाङा मा माने माखौ बेस खालामनानै बिथाङा आरो मा इन्टेनसन लानानै बिथाङा दासिमबो SIU एप्रुभ जायाखै होननानै बुंबाय थादों बे माने जोबोद साननो गोनां बाथ्रा स' दायो मिडियानि भिउअर्स गासैखौबो जोंनि टेट क्वालिफाइडनिफ्राय हामलायथि बावहरबाय जों दा जोबोद दुखुआव दङ मानो होननानै बुङोब्ला जों मानगोनां प्रमद बर' बिथांनियाव सोङो नोंथांनि फिसालाया जुदि नोंथांनाव सोङोब्ला बाबा आंनो मम' चावमिन जानो लुबैदों अब्ला नोंथाङा स्कर्पियन होगोन नामा खांख्राइ मेथाइखौ होगोन नामा होआ ना आरो नोंथाङा बुंदोंमोन जेब्ला 2020आव इलेक्सन केम्पेइनाव जे आङो पावाराव फैयोब्ला आङो एजुकेशनखौ फार्स्ट प्रिफारेन्स होनाय जागोन अब्ला नोंथाङा मानो वाइ डिड इउ मेक लास्ट जोंखौ मानो दासिमबो लास्टआव खालामखो एजुकेशन सेक्टरखौ नोंथाङा मानो बयनिफ्राय नेग्लिजेन्स खालामखो नोंथाङा जुदि दुरान काप खुंनो हायोब्ला नलेज फेस्टिभेल खुंनो हायोब्ला आरो साइन्स स्टेडियामखौ मास मोनसेनि गेजेराव बानायनो हायोब्ला जोंनि टेट क्वालिफाइडखौ बोसोरथामबाब्लाबो मानो दिनैसिम होनो हायाखै वाइ डु इउ मेक लास्ट मानो लास्ट खालामखो आरो नोंथाङा बुंदों आगोलसो जे जोङो टेट क्वालिफाइडखौ 75% होबाय नोंथाङा बे टेट क्वालिफाइडखौ सुइजारलेण्डआव हैदोंमोन नामा जोंनि बिटिआरआवथ' दाबो 75% टेट क्वालिफाइड होआखै नोंथाङा सुइजारलेण्डआव हैदोंब्ला अननानै सुइजारलेण्डनिफ्राय बड'लेण्डआव लाबोफिन आरो जों खावलायो since 2017 to 2023 Assam has appointed more than 6 times नाथाय why not single in BTR आसामाव जुदि 6थि खेब फोरोंगिरि थिसनथाइ होनो हायोब्ला जोंनि बिटिआरआव बड'लेण्डआव खनसेबो माने थिसनथाइ होनो हाया आरो मिस्टार दिपेन बर' प्रेसिडेन्ट अफ एबसु नोंथाङा बुंदों आरोबाव नोंथाङा बेबायदि बुंदों जे टेट खुंबावनांगौ जोंनि बिटिआरआव सिन्स 2017 टु टिल 23 जोङो more than 20,000 टेट क्वालिफाइड दङ अब्ला नोंथाङा मा डाटा लानानै टेट खुंबावनांगौ बुंखो ना नोंथांनि डाटाया अखाफोराव थायो नामा बे जोंनि सोंथि आरो जोङो खावलायदों जे जोङो बोसोरे बोसोर भिक्टिमाइज जानो जों गोसो गैलिया बेनिखायनो जों खावलायो जुदि प्रमद बर' नोंथाङा जुदि जों टेट क्वालिफाइड होनायनि साबिखौ सुइजारलेण्डआव हैदोंब्ला अननानै बिटिआरआव लाबोफिन आरो थाबैनो बे अक्ट'बर दानावनो जोंनो फोरोंगिरि थिसनथाइखौ होनांगौ जों गले गले खावलायो मानगोनां प्रमद बर' नोंथाङा थाबैनो बे अक्ट'बरनि दानावनो जोंनो रिक्रुटमेन्टखौ होनांगौ आरो थाबैनो एडभार्टाइज होनायजों लोगोसे जोंनि बिटिआरनि जेसेबांनाखि गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालि दं बेनि फोरोंगिरिनि समादानखौ नोंथाङा थाबैनो होनांगौ थेंक इउ बिथाङा आरो फंनैसो बुंबावदों एबसुआ अब्लाना एबसुनि जि माखासे इस्युफोर दङ जिनाखि थांखि बेफोरो गासैबो थारमाने बिथांमोना मोनसे एजेन्डा गैयै बेसलेस मोनसे
होसिख्रावनाय हाबाफारि बा बेबायदि धरना कार्यक्रम लानायखौ होमबा दिनैनि समाव जोङो बुंनांगोन जे बिथांमोना खामानि गैयैलाय नै बेबायदि धरना कार्यक्रम खालामदों नामा होननानै जोंबो सोंलु खालामनो हायो एस ए पाब्लिक जे एस रायजो राजा हिसाबै मानोना जुदि गाहाय गुदि चिफ सासे मानव गेदेर बिथाङानो जुदि बुंदोंब्ला जुदि बिथांमोना एख' खामानि गैयाब्ला नैबेबायदि धरना होबाय थानो हागोन होननाय बाथ्राया स' नै दिनैनि समाव जोंनि माहारियारि आफाद एबसुआबो होमबा दिनैनि समाव गोबां बायदिसिना इस्युखौ लानानैहाय धरना होबाय थादों होनब्ला बेफोरो गासिबो बेसलेस इस्युलेस आरो थांखि गैयि ओरैनो गोब्रामलाबायनाय थारैनो बुंनांगोन आरो मोनसे बेराफारसेथिं नोजोर होयोब्ला गावनो एडुकेशन डिपार्टमेन्टनि हेड जोंहा CM प्रमद बर' बिथाङा आरो दिनैनि समाव दिपेन बर'आ जोङो मिन्थिखागौ बिथाङा दिनैनि समाव नै सिमा बारायनायनि खोथाखौ लानानैहाय गोबां खोथा बुंदों आरो बे बेलायाव बिथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारि सार बिथाङा जि बुंदों बियो मोनसे पलिटिकल डायलग बेनिफ्राय फारसेथिं आरो बिथाङा चिफ प्रमद बर' बिथांनि खोथाखौहाय लानानै बुंदों जे बिथाङा जि मावदों मोजाङैनो मावदों सरकारा मोजां लामाजों थांदों होननानै बुंदों अब्ला बिथांनि बुंनाया पलिटिकल डायलग नङा बियो माबोरैहाय एक्सप्लेन खालामनो नागिरखो जोंहा मानव गेदेर दिपेन बर' सारा बेखौ रायजो राजा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरदो आं एसे कनफिउज जाबाय पलिटिकल लिडार सासेया खोथा बुङोब्ला बिथांनिया राइट पलिटिकल लिडार सासे आरो नैबे अपोजिशनाव थानाया बुङोब्ला बियो रं बियो माबायदि बिजिरनाय जाखो मानव गेदेर जोंहा दिपेन बर' सार नोंथाङासो मोनसिगोन नोंथांनि आइडिय'लजिखौ जों बुजिनो हाला आरो नोंथाङा एथबां सिथाब थायो मानव गेदेर CM प्रमद बर' बिथांजों बिथाङा दिनैनि समाव BTC हालामनि एडुकेशननि एडुकेशननि बे डिपार्टमेन्टआ बिथाङानो सामलायो अब्ला नोंथांमोना मानो दिनैसिम नैबे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जेंनाखौ दासिमबो सुस्रांना होनो हानायाव व्यर्थ जादों माने साक्सेसफुल जायाखै आनसाक्सेसफुल जानानै थादों बेनि रिजोना मा एक्चुअलि अब्लाना जों बुजिनो हायो मोनसे खोथा थारमाने नोंथांमोना स्टुडेन्टसफोरखौहाय लानानै पलिटिक्सआव बिथांमोनखौहाय इनभल्भ खालामनो नाजानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ आरो बेबायदिनो माने थांखि गैयैलाय बेबायदि थांखि माखासे इस्युस दिन्थिनानै बिथांमोनखौहाय माबा मोनसे मावदों होननानै रायजो राजाफोरनि सिङाव दिन्थिनो नाजानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ बे दिनैनि समाव नोंथांनि बिबुंथिनि गेजेरजों बेयो रोखा जाबाय नोंथाङा सासे वान साइडेड माहारियारि आफादनि दिनैनि समाव दैदेनगिरि जादों जायनाखि बियो गनायथावना नङा मोनसे बर' समाजाव सोरबा बा गुबुन गुबुन समाजावनो होन बयहाबो गावनि मोन्थाय दङ गावनि राइट्स दङ गावनि पलिटिकेल राइट्स दङ सोर बबे दोलोखौ सापर्ट खालामगोन बियो मोनसे डेम'क्रेटिक मोनसे राइट्स होखानाय कनस्टिटिउसन मथे स' बेवहाय सोरबा BPF सोरबा UPPL सोरबा UPPLआल' मोजां होननानै BPFनिखौहाय बर'बाबो माने बर' नङिलाय बिथांमोनखौहाय जानगाराव दोननाय माखासे गावनि मोन्थायनिफ्राय बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जादों नोंथां लिडारफोरानो जुदि गोरों गोराफोरानो जुदि बेबायदि पार्सियेलिटि खालामलायबाय थायोब्ला खिन्थु बियो हारिखौ मोनसे अलखदाव खोख्लैगोन होननानै आं सानदों बेनि फारसे नोंथांमोना मा बुंगोन बेखौ नोंथांमोना फोरमायहरदो कमेन्ट्सनि गेजेरजों बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ नैबेयावनो फोजोबनाय जाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय